नोंथाङा पुलिस बिफानाव साख्रि मावो नामा? जुदि पुलिस बिफानाव साख्रि मावो अब्ला बे आयेन आरो SOP खौ मानिना सोलिनांगोन। नोंथाङा जुदि पुलिस बिफानाव साख्रि मावो अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय। नंगौ, बे समाव लानानै फैदों पुलिस बिफानाव साख्रि मावनाय बिफानारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। नोंथाङा पुलिस बिफाननि साख्रियाव जुदि डिउटियाव दं अब्ला गोख्रोङै आयेनखौ मानिना सोलिनांगोन। नोंथाङा गावनि बिफाननि ड्रेसआव दङब्ला माब्लाबाबो रिल्स, सेल्फि आरो फट' लाना समाजारि बिजों एबा ससियेल मिडियायाव हगारनो मोननाय नङा। जुदि नोंथाङा बे आयेनखौ सिफायो अब्ला नोंथांनि साख्रिया गोमानो हागौ। नंगौ, बे समाव लानानै फैदों पुलिस बिफानारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। पुलिस इउनिफर्मआव सेल्फि लायोब्ला, रिल्स बानायोब्ला गोमानो हागौ नोंथांनि साख्रि आरो डिउटियाव थानाय समाव नोंथाङा लानो हानाय नङा सावगारि सेबखांनो आरो रिल्स बानायनो आरो साफ्रोमबो पुलिस बिफानारिफोरनि थाखाय लानानै फैदों बे गोदान SOP खौ। डिउटिनि समाव पुलिस बिफानारिफोरा फट' लानो मोननाय नङा। जुदि मोनसे फट' लायो अब्ला 1 सेकेन्डनि गेजेरावनो खोमोरनांगोन। रावबो पुलिस बिफानारिया गावनि धोरोमनि सिनायथि होनो मोननाय नङा। आइजो पुलिस बिफानारिया बांद्राय मेकआप आरो सनानि गहेना गाननो मोननाय नङा। आइजो पुलिसफोरा इउनिफर्म गाननानै फेसबुक एबा ससियेल मिडियायाव आपल'ड होनो मोननाय नङा। पुलिस बिफानारिया खसाब एबा इउनिफर्म गाननानै जायखिजाया एडभार्टाइजमेन्टआव बाहागो लानो मोननाय नङा आरो ससियेल मिडियाफोरखौ बाहायनायाव बेफोर नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनांगोन। पुलिस बिफाना नोंथाङा पुलिस बिफाननि साख्रियाव जुदि डिउटियाव दं अब्ला गोख्रोङै आयेनखौ मानिना सोलिनांगोन। नोंथाङा गावनि बिफाननि ड्रेसआव दङब्ला माब्लाबाबो रिल्स, सेल्फि आरो फट' लाना समाजारि बिजों एबा ससियेल मिडियायाव हगारनो मोननाय नङा। जुदि नोंथाङा बे आयेनखौ सिफायो अब्ला नोंथांनि साख्रिया गोमानो हागौ। नंगौ, बे समाव लानानै फैदों पुलिस बिफानारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। पुलिस इउनिफर्मआव सेल्फि लायोब्ला, रिल्स बानायोब्ला गोमानो हागौ नोंथांनि साख्रि आरो डिउटियाव थानाय समाव नोंथाङा लानो हानाय नङा सावगारि सेबखांनो आरो रिल्स बानायनो आरो साफ्रोमबो पुलिस बिफानारिफोरनि थाखाय लानानै फैदों बे गोदान SOP खौ। डिउटिनि समाव पुलिस बिफानारिफोरा फट' लानो मोननाय नङा। जुदि मोनसे फट' लायो अब्ला 1 सेकेन्डनि गेजेरावनो खोमोरनांगोन। रावबो पुलिस बिफानारिया गावनि धोरोमनि सिनायथि होनो मोननाय नङा। आइजो पुलिस बिफानारिया बांद्राय मेकआप आरो सनानि गहेना गाननो मोननाय नङा। आइजो पुलिसफोरा इउनिफर्म गाननानै फेसबुक एबा ससियेल मिडियायाव आपल'ड होनो मोननाय नङा। पुलिस बिफानारिया खसाब एबा इउनिफर्म गाननानै जायखिजाया एडभार्टाइजमेन्टआव बाहागो लानो मोननाय नङा आरो ससियेल मिडियाफोरखौ बाहायनायाव बेफोर नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनांगोन। पुलिस बिफाना नंगौ, बे आयेनखौ फोसावबाय बिहारनि पुलिस डाइरेक्टर जेनेरेल बिनय कुमार बिथाङा। नंगौ, बिहार रायजोआव पुलिस बिफाननि थाखाय बे गोख्रों आयेनखौ फोसावबाय पुलिस डाइरेक्टर जेनेरेल बिनय कुमार बिथाङा।